बिदिनो मेगनखौ ओरै बोफ्लंना होबाय आं। बेखौ बुथारनाया ओरैबायदि बुथारदों, बे औवा मोनसे ओरैथिं दोनबाय, ओमफ्राय साथिं मोनसे होनानै बेगरखौ गाख्रुबदों, गाख्रुबना होदों। आरो एथ' खस्थ' खालामनानै जोंनिया जे दिनै थगायजाफैदों, आं बेखौ बिराद बोरैबा गोजोननाय मोनाखै आरो गोजोन। मुंख्लंनि बे फार्स्ट मुंख्लं खोथाखौ रायलायबाथाय आं गोजांस्रिवनो नागिरो नै, मानो होनबा बिराद मोनसे गिथाव मोनसे सिटुवेसनमोन बेयो, बिराद गिथाव सिटुवेसन। आं दहाय गालांदों, बेखौ खिन्थालाङाखै जे बै जे सनारि होननाय गामियाव उदालगुरिनि खोला सार। आबसु एरियामोन बे समाव। आं एसे दहाय मरेल ओरैनो अरेल रायलायनायाव बुंलाबाय थादोंमोन जे बे सनारि होननाय गामिया उदालगुरिनिफ्राय मथा मथि 8 किल'मिटारसो गोजान खोलाहा, बांगालनि बर्डार। आरो बे माबायाव 88नि सेप्तेम्बर दाननि 11 थारिखआव, 11 थारिखआव, 11 ना 11नि एसे सिगांनिफ्रायनो जादों बाव गन्दगल, माने बर्डाराव बे बर' गामिखौ सावनो नागिरदों, बे एबसु एरिया। ओमफ्राय बेवहाय जों मोनथिनानै बे जायगाखौ जोंनिफ्राय आं स्वयं गावनो 13 जन केडार बाहाय डिप्लयड खालामदों, हरदों बेवहाय। ओमफ्राय आङो थाहैदों बिसोरजों, आं गार्डआव थायाखै, खिन्थु साइडआव थानानै बिसोरनो आं माबा होबाय थादों, इनपुट खालामबाय थादों। दा ओमफ्राय बेवहाय आं एरियानि लिडारफोरजों, बै समनि पिटिसिनि लिडार, आबसुनि लिडार, बिसोरजों आङो मोना मोना जयै जयै रायलायबाय थादों जे बिदि गिलायना खारबा माने बिराद खहा दं, समफोर मा रायजो जागोन, बेवहाय मोसौ मैसोखौ बिसोर लांजोबगोन, न' बां सावनानै गालांजोबगोन, बिफां लाइफां दानफाय लांजोबगोन, नोंनि बारि बागाननि जेसेबां जथ' दं बेखौ लांजोबगोन बांगालफ्रा। नों गिनानै मानो थांनो दरखार? गिनानै खारनाय माने नों गावनि प्रपार्टिखौ गारनानै खारनाय। बेनिखायनो जि जायो, जिहेथु जों हादोर बिदों नालाय, थै थां बेयावबो मा नायो नायनांगौ होननानै बिसोरनो आङो मोनसे मबिलाइजेसननि माबा मोनसे माबा लानानै बे गथ'फोरखौ बर्डाराव दोनदों। आरो बर्डाराव दोननानै ओमफ्राय बेथ' जायाखिसै, गन्दगलानो जायाखिसै। 11 थारिखआव मोनसे बिदिनो बाव थादों, हराव लेटार सहैबाय आंनाव मोनायाव, आदांजारा होननाय बे लांदों। बेलासियाव लांनानै बे लेटारखौ नायबाय आं, बिहुराम बर', जोंनि साहित्य सभानि सेक्रेटारिमोन बे समाव, बे बिहुराम बर' सारा गांसे लिरना हरबाय, "अमर फंबाय, नों फैयाब्ला जानाय नंला, नोंसो हासिगोन। जोंनियाव साथाम सेंग्रा लांनानै दानथारहैबाय दाखालि, आरो नै साथाम लांबावबाय" होनना बुंबाय। हाब, बिदिथ' जानाय नङा, माबोरै बिदि जानांगौ? मोजां मोजां फरायनाय गथ' बे सब हायार सेकेण्डारिनि गथ'फोर बिसोरो लांजानायफ्रा। ओमफ्राय बिदिबाथ' बोरै जाबावनो? आं बेवहाय बे सनारिनि थानायफोरखौ मोजाङै बुजायबाय, दसे बुजायना बुंबाय, खुनु दिन गावलाबायनोबो नाङा, गावहोआखैबो आं, गावलाबायनोबो नाङा आरो माबानोबो नाङा। जों सेफ साइडआव थानानै बोरै सिकिउर खालामनो हायो जोंनि गामिखौ, जोंनि बर' गामिखौ, बेखौ नोंसोर मोजाङै नायनानै रिटार्न जानानै थांजाबाय। जागोन सार, जाबाय। बिसोरो आंखौ बिदाय होबाय। बिदाय होनानै ओमफ्राय आं फैबाय, आंखौ लानानै फैबाय। फैनानै खायजामाथिनिफ्राय, बिनिफ्राय आंनाव 13-14 जनसो माने साइकेल लानानै आंखौ नेनानै दं आरो लांनो। आं बिसोरजों थांबाय। थांनानै ओमफ्राय आगंजार होननायाव जोंखौ दोनहैबाय। आगंजारनिफ्राय आं गासै खोथाखौ खबर लाबाय। लाब्ला बुंबाय जे ओरै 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 सार, जे थांनाय सानथामसो सिगाङाव साथामसो दानबाय आरो नै दिनै साथाम लांदों दे, थु बबे गामिनिफ्राय लांदों? थांबाय जों बालिसिया होननाय गामि, बेयाव थांबाय। थांबा लामायावनो आं नुलांबाय, जोंहा उदालगुरि जिल्लानि आबसुनि सेक्रेटारि महेश बसुमतारी होननाय, बेखौ नुबाय आं दुगैगासिनो दं। ओमफ्राय आंबो बे समाव अर्गेनाइजिं सेक्रेटारि आबसुनि। आं बे समावहाय मोनथाम बिराद मोजां मोजां पस्ट दंमोन, आबसुनि डिस्ट्रिक्टनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि, ओमफ्राय जोंनि बिएसएफनि सेक्रेटारि जेनेरेल, अदालगुरियाव बड' क्लाब होननाय मोनसे क्लाब दङ, बेनि सेक्रेटारि, ओमफ्राय। माबा दङ जोंनाव बे मा होनो बेखौ आखिल भारतीय बिद्यार्थि परिषद, बेनिबो अर्गेनाइजिं सेक्रेटारि बर'फोरनिफ्राय आं फार्स्ट। ओंखायनो आंखौ कमिउनिस्ट होनो आरो मानसिफ्रा, आबसुनि मानसिफ्रा कमिउनिस्ट सोलै बे होनना बुङोमोन आरो बे मा दंमोन आं। ओमफ्राय बिदिनो आरो बेलेग बेलेग दं फिसा फिसा दं। थ' आंखौ मानसिफ्रा फोथायो ओनसोलाव आरो बेखौ मानियो होननानै। इभेन हारसाफोरजों रायज्लायनो हायैखौ आं रायज्लायनो हायो, सिगिनो हायैखौ आं सिगिनो हायो, बे टाइपनिमोन आरो बे समावहाय। बिदिनो बे बुंहरनायखाय बिहु सारा बुंहरनायखाय आं बिदिनो थांबाय। थांनानै ओमफ्राय बै बालेसिया गामियाव नुजानानै रायजोफ्रा ज' जिरायनानै दं, गाबलायनानै दंगासिनो दं बै बिमा बिफाफ्रा गथ'फोरनि। ओमफ्राय आं सोंबाय बिदि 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 होनबाय। दे लांबाय, बुग्लि बुग्लि लांदों, खानानै लांदों, दिनै दानथारनानै गारोनो बिदि होननानै बुंबाय। हाब बिदिथ' जानो नाङा, आच्चा नोंसोर सोरबा डिभाइड आसाम 50-50खौ बादा होग्रा दं नामा? बिदिथ' गैया, माथ्र' जों माने आन्दलनाव जोंनि गथ'फ्रा थाङा। बे समाव फरायग्रा गथ'फ्रा थाङाखैमोन, बिसोरखौ माने बिदिनो माने ओंखारनांगौ होननानै पानिसमेन्ट होदों जाहैबाय। होमब्ला अ बिदिथ' जानाय नङा, जायखिजाया आङो दा दिनैनि बिथोरावनो सेक्रेटारि महेशखौ आं नुबोदों, दुगैदोंमोन बियो, खिन्थु बियो रायलायाखिसै, न'आव थ्रोब हाबलांदों, आं गाबज्रिबाबो खोनासङाखिसै। गथिखे आं दा थांनानै बेखौ थाब लोगो हमहैनांगोन, बेजों आङो रायलायथारनांगोन, नङाबा दिगदार जागोन होननानै। ओमफ्राय फैफिनबाय, फैनानै बिनि न'आव लांगोनायाव थांबा गेटखौ खाथेनानै दं। ओमफ्राय रुवाथिखौ थिनहरदो, रुवाथिया बे गैया जाबाय, दहायजो नुलांबाय दङ आरो मानो गैया होनबा नैबे लेटारखौ होदो होननानै आं लिरना गालांबाय आरो। दिनैनि दिनावनो जिखुनु समायाव जिखुनु जायगायाव बेनि बिसयै रायलायनांगोन होननानै नैबे जे खौसे गैलायि आरो बुथारलायनायनि खोथा बेफोरबायदि सिटुवेसननि सायाव जों रावलायनांगौ, रावलायथारनांगोन होननानै बेखौ बुंलांबाय आं, रायलायनांगोन होननानै। ओमफ्राय बे लिरनानै गालांबाय, आं थांबाय, आंखौ गारनानै थांजोब्बाय आंखौ दोनहैग्राफ्रा, आं हारसिंल'सै, आंजों भारत होननायखौल' लांफादोंमोन आं बेयाव। ओमफ्राय फैनानै थाबाय, गालांदोंबो गालांदों, साइकेला पाम्पसारखौ गालांदों बिसोर, आंनि साइकेलखौ लांबाय बिसोर। ओमफ्राय थाबाय, थानानै ओमफ्राय बे जोंहा जेबो फार्स्ट मार्टिर जादों होननाया बे दंमोन, बेबो माब्लाबानो बेखौ लानानै ब्लक, बे आंखौ नेबाय थादोंमोन आरो बेखौ माथो होलांनो होननानै। मेरगा होननायखौथ' मिथिगौ, मेरगाखौ सिनायोमोन, मा सेकेन्ड लेफ्टिनेन्टमोन नामा बे मेरगाया। मा खालामबाय, ओद दानो सेक्रेटारि सारा बादासो होगोन, थु आंजों थांखानोसै होननानै बेखौ लानानै लांबाय। माने लांनाया ओरैबायदियाव बे अरां होननाय दंना, अरां बे गान्दा मोनग्रा जायगा अरां, बे अरांनि सेरावहाय मोनसे गामियाव आलफा साब्रै दंमोन आरो। बे आलफानि उइपन्सखौ सेनो होननानै थांदों बिसोर, गान्दा गावनो फैनाय। दा बेखौ सेनो होननानै थांनाय सानथामसो सिगाङावनो थांनानै दंखायो माखासे। ओमफ्राय ओइदिन बे मेरगाया बेखौ लानानै थांबावबाय, नों थांबासो जागोनलै होननानै लांबाय। दा बे थांबाय, थांनानै मोनालांबाय बिसोरबो। ओमफ्रायथ' आंहाथ' बारबोनो हाखाला, हरावनो थाबाय। थानानै ओमफ्राय दाना मा जाखो, बै जे महेश होननाय थैबाय दै बियो मानसिया, बे महेश होननाया सेक्रेटारिमोन नालाय, हराव गिदिंनानै खिन्थाबाय पिटिसिनि गुन्दाफ्रा आबसुनि लिडारफोरखौ गावनो फैदों होननानै, गावनो नागिरदों बिसोर जमा जानानै दं होननानै बैसोरखौ एरना होबाय आरो। दाथ' बेंजोबहैबाय बिसोरखौ, बारनोनो हायाखिसै। हरावनो बिराद दावराव, बिसोरो बेसेराफ्रा खारनांबाय। अखा नायसि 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 4था बेसेबांबासो जाबायमोन, एकदम जेरैबो माने ग बेक पिटिसि गुन्दा बिदि आरो। बिदि बिराद स्ल'गान होयै फैगासिनो आंखौ फोजायो। आंथ' अभाब गामसा गाननानैनो बिदिनो ओरै हाथाय माजिनानै फुख्रि आलिनिफ्राय नाहरबाय आं, मा जाखो बेलाय, आं जेबो हमनो हाला आरो मा जाखो। थिग बे समावनो बे बांबुरा जोंनि आफादनि 7जननि सिलायखौ सेनानै लानानै खाथुमनानै फैदों, गावलायनो मोना होननानै आरो। ओमफ्राय बाद बाखिखौ खारहोजोब्बाय। गाव आंनाव फैबाय, गोरोन्थि जाबायलै सार। मा गोरोन्थि जाखो? ए ज' ज' बिदि थाहैनाया गोरोन्थि जादों, बेलेग सानबायना बिसोरो बिदि होननानै। ओइ दलद था, बेलाय बारग'गोन दा, रायलायनो नागिरखादों होननानै दोनबाय। आंबो जेबो जाया होननानै आरो थाबाय। उनावथ' एकदम बिराद बे सिलायखौ फुख्रियाव माबाहैदो, फुख्रियाव गारसोमना दोनदो सातथा। दानाथ' बारानिफ्राय बारा जाबाय, एखेबारे एकदम बारानिफ्राय बारा। लोब लोब मानसि फैबाय एकदम। लोब लोब मानसि फैनानै माइ बारिया बुंफबजोब्बायना। सेप्तेम्बरनि बे माबानि खोथा बेयो 14। ओमफ्राय एकदम बेंजोब्बाय। बेंजोबनानै एखे उफायथ' गैला, दांबाय। आं जोंखौ बुंबाय, नोंसोर थाखोमादो होननानै जोंखौ दोनखोमाहैबाय। दोनखोमानानै मथा मथि 40-50 मिनिटसो जाथारसै आरो स्रि जाजोब्बाय। बिसोर मा पलिसि खालामबाय, नुजानो हागौ होननानै थाबाय आरो माथावरि मुथरियाव माइयाव जिराय जिराय थाबाय। आरो औवा बिजौनिफ्राय सासे बाज्रुमनानै खारबोदेरबाय जों थानायाव। है, बिजों सासे खारबाय, सासे खारबाय होनना बे फैबाय। बे आथिं सुफ्लुं जादों रौथानिनो आरो बे जेबो गैया, आफादजों जेबो गैया, खालि गामिनि माबामोन बेयो। गामिनि। बेखौ एखे फुरा आथिंखौ सुफ्लुंदों खुख्रिजों। ओमफ्राय आंजों थांफानाय मानसि बे भारतखौ खिन्थायैनि खोमाखौ खावसे नैबेखौ हास'दों, बे बिगुरखौ नैबेखौ फानना हास'ना होदों। बिदि जाबाय, जाजेनबाय। ओमफ्रायथ' दा मोनबाय बे बांबुरा। सार, आं थां, आं हमजाग्रोनोसै जाबाय। बेयाव सिगां सिगां फैबाय, खाबाय, बुबाय, ओइ बुबाय, गांलाब गोलैबाय। लानानै थांबाय खानानै, आंखौबो बुख्लायबाय, आंबो गोलैबाय। खानानै लांबाय, लांदोंमोनथ' लांदों, नेकेटसो। बर'नाथ' बिराद गाज्रि, नेकेट, गामसाबो गाननो खायाखै। एकदम बुसिलांनाय। बे जायफोर सिख्लाफोर सिनायहरनाय, बिसोरो गावसोर जोमबायबायनायखौ हरो, खानानै लां, खानानै लां होननानै। आरो लामाया सिख'नानै मानो बिसोरखौ बिदि गुन्दा गुन्दा बिदि आरो बे स्टाइलावनो लाङैनो लाङैनो एकदम मोनसे जायगायाव बिराद हाखर मोनबाय आरो केनेलाव। केनेला ओरैथ' ओरै लाइन, आंखौ बे आगदानिथिं लादों, ओमफ्राय बे केनेल फारसेथिं बेखौ लादों। आंनियाव बेहाय जावस'नाय दं आरो दै। 2 मिनिट बेखौ ओरै हा सिङाव दैयाव गानानै, हा सिङाव हाब्रुआव गादों आरो बाब्राब होदों आथिंखौ बिरादनो। बेनिफ्राय आं बाब्राबनायखौ नुनानै मानसिफ्राथ' ओइ जाबाय जाबाय जालायबाय, गावसोरबो अननाय दं सोरबा सोरबा। दा आंबो लानो हायासै। ओमफ्राय थिखांबाय, थिखांनानै लाबाय। लानानै बिदिनो माथावरि माथावरि बुलाङै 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 मोनसे जायगायाव, सोमलिगुरि होननाय जायगा, बे जायगायाव बुहैबाय। बावथ' रुवाजोंबो बुबाय, माबाजोंबो बुबाय, मोनथियाखिसै। एल पि स्कुलाव सोनानै दोनबाय, ओरै खाथबनानै, मेगन खाथेनानै दोनबाय। जेला सुथि मोनो होमब्ला बांबुरा गैला, बांबुरा गैला होननानै दावराव जाबाय। आंनो बे जोंजों हमजाफानाय बे रौतानि मानसिया खिन्थाबाय, सार, खोमा खाथियाव खिन्था गोमाबाय, बांबुरा गैलालै सार। बोरैबा मोनबाय आं, बांबुरा गैला माने आंबो गैखाला, आं बिदि सानबाय। ओमफ्राय आं इसोरखौ आर'ज गाबदों ओरैनो थानानै जे आंनो माने न'खरनि मानसि आरो आंनि बे केदारफोरनि माबाखौ महरखौ खेबसे मोजाङै खिन्थाफैदो, आंबोथ' थाखानाय नंला, आं बिदि सानबाय आरो। ओमफ्राय न'खरनि मानसिफोरखौ गोसोखांबाय। गोसोखांनानै आं बोरैबा दो थांदों। दो थांनानै सिरि मोनखांनायनि उनाव जेला दै बियो, आखाइया गेवबायलै, आखाइया गेवनानै दं, माबा दं। ओमफ्राय आं बिसोरो ओरैसो लुना होयोमोन ना, आं एकदम आखाइखौ सिख'नानै दैखौ लोंदों। ओइ मानसिया सिख'लायदों होननानै ग्रुम थांनानै दरखौ साथिंनिफ्राय मारिनानै दोनबाय आरो। ओमफ्राय आं बे समावनो बे बांगुरा नैबेयाव गोलैदोंमोन, आंनि खर'आ बावमोन आरो। बे आथिंखौ बोखारनानै बे खर'खौ ओरै दोननानै बेनाव बे हाखौ ओरै होनानै, नोङो खौसेनि थाखाय थैनांगौ, जुदि गाव मोनबा जों ओरैनो बारग'यो। बारग'यो। बेयाव मोनसे दंमोन बै जार्मान मेड, बिराद गोलाव, बे बर्डार एरियायाव लाग्रा राइफला। बे दंमोन गंसे, ओमफ्राय एसएलआर दं, ओमफ्राय कार्बाइन दं। कार्बाइनफ्राथ' खाथियाव फैनायाव साब्रै साबाथ' नांगौमोन ना। नांगौमोन। आरो बेथ' बे फारसे लारि लारिनो सयजन सातजनसो गोलैखागोन, बेबायदि जि गिदिर माबाया। एलएमजि। औ, ओमफ्राय बेफोर खोथाखौ सिन्था खालामाखिसै बिसोरो, खिन्थु गावाखै, बेनो हामबाय, जारिमिनाव मोजाङै थादों। बिसोर जे हारिखौनो अनमारदोंमोन। मथ'बादि थादोंमोन। मथ'बादि। नङा होमबा? जोंनि मथ'आथ' बेनोमोन, नङा होमबा? बेनोखा। बेनोखा माने हारिया थांथों जों थैनि। जों थैनि। बे सेन्सआवनो बुंखानाय नालाय। गथिखे जों बिराद मोजां जादों बे समाव थैनाया। आं बेखौ बुंबाय, नोङो खौसेनि थाखायनो थैनांबाय, नोंनो अरायबो जारिमिनाव सनानि आखरजों लिरनाय थागोन होननानै बेनो मेगनखौ ओरै बोफ्लंना होबाय आं। बेखौ बुथारनाया ओरैबायदि बुथारदों, बे औवा मोनसे ओरैथिं दोनबाय, ओमफ्राय साथिं मोनसे होनानै बेगरखौ गाख्रुबदों, गाख्रुबना होदों आरो बेबायदि बुथारदों बेखौ। बेनिफ्रायनो बे दिननिफ्रायनो बे फार्स्ट माबा मार्टिस। मार्टिस लानाय जादों आरो दिनैसिमबो। दिनैसिमबो बिदिनो। औ, बे समावथ' आंबोथ' थैनाय आरो आंनाथ' आरो काहानियानो बिराद गोलाव बेयाव। माने बेथ' जोब्बाय, बे थैबाय नालाय, दानिया बेलासियाव जोंखौ थानायाव होनांसिगौ होननानै थानासिम थेलाजों नारहोबाय। थैहां थैहांथार नुनानै हाजिराफारा होननाय दं बेयाव दोनफैबाय। दोननानै दाथ' थैहां थैहां, बिनिफ्राय लांला, मोनथिबाय उमुखा उमुखासो। हाबाब, बेथ' मोजां। मानसिफ्रा उनाव मिथिजोब्बाय, बिजों लाबोबा आंखौ मिथिबायना, बेसो जाबाय। ए जायनो मोनो बेनो बुलायनोसै दाना बिसोरजों, जाय मावग्रा बुलायनो नागिरफिनलायनाय जाबाय आरो नागिरफिनलायनाय जाबाय। ओमफ्राय दोननानै ओमफ्राय जानाय नङा, जानाय नङा, डाक्टार लायबाय, माबाबाय, मोनाथारबाय आरो इन्जेकसन होला होलि दोनबाय। दोननानै ओमफ्राय थुखैब्रबबाय होनानै दोनबाय। दोननानै दानिया हरनि 9थासोआव आरो थगायना लांबावबाय मानसिखौ। बिदि दोनजानाय नङा, बोरैबा थैबा जोंहा दाय जागोनसै आरो दानथारनांगौ। थारमाने गब्ला होननाय दं दा, बिजनिथिं दं गब्ला होननाय। बे जोंहा रन्जन दैमारिनो बिदा फंबाय जालायो बिसोर खुरमा। ओमफ्राय जाम्बा होननाय दं, जाम्बायाबो दं दाबो। बे जाम्बाजों गब्लाजों बिराद स्ट्रं आरो बिराद स्ट्रं, बिसोरखौबो लाफाबाय। ओमफ्राय थेलाजों लांजोब्बाय आरो जोंखौ लांनानै बे जों साथामखौ दाननानै गारसिगोन आरो माबायाव धनस्रियाव गारसिगोन दाननानै। बे खोथाखौ गावसोरजों गावसोर रायलायनानै सिखा गंथाम बस्था गांथाम लानाय जालायबाय आरो बैसोरथ' मिथिला, थगायनानै लांजाबाय। लांबाय, लांनानै ओमफ्राय लाङोसो लाङो, लाङोसो लाङो, मोना मोना। आंथ' लामायावनो उन्दुलांलाय सिखिरिमोनलाय, उन्दुलांलाय सिरिमोनलाय। थेलाया बे बुथेजोब्बाय, बे थेलानि गाहायथिंसो खर'आ, बे माबा थानायथिं, हमग्रा थानायथिं। ओमफ्राय मोनसे जायगायाव मोनहैबा गावसिनि मानसिया साफा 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 बुथारनो लांदों होननायखौ मोनथिनानै गोरलांगासिनो थालिबाव होननानै आरो उनावथ' सासेल'सै, थेला नारग्राल'सै। मोनहैबाय आरो जायगाखौ, स्पटखौ जे एकदम जेराव माने सोरनिबा गेटआव लाखिहैबाय। मा जाबावगोनलै, आं हारसिंल'सै जाहैबाय बे। ओमफ्राय ओइ र' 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 सिखाखौनो नागिरनो मोनाखै, दहायनो बुंखाबाय गंथाम लानांगौ, माबा लानांगौ होननानै दावराव जाबाय आरो। हाबाब, नोंसोरो दानथारनोबा आंखौ दानथारदो होनबाय आं बे समाव आरो दानथारनोबा आंखौ दानथारदो, बिसोरखौथ' नोंसोर हाखानाय नङा होनबाय आं, मोनखानाय नङा होननानै। मानो होनबा बे जाम्बा होननाया लहायानो नाङा बेनाव, आसरित माने खालि सादन दं बेनाव जाम्बाया। बे जाबदानि बिगुमै बिबोनां बिदि जालायो बिसोरो। ओमफ्राय बेथ' जाबाय, सारनो गिना ओरै नारो आरो आंखौ, सारनो गिना आं नोंखौ लाना खारसिगोन एबार, बिसोर फात्ता मोना। थिखांनानै खारथारनोसै आरो बेना। आं बुंदों बेखौ, आंनि खर'खौ लानानै न'आव दिन्थिहैदो, आं न'आव फैफिनगोन होनथारदोंमोन, नों लांथारनांगोन, नों लांथारनांगोन होनबाय थादों आरो आं। ना ना ना, माने बे हाला, बे रुवा देजाजोबनाय ना हाला बे। ओमफ्राय गिना सार, आं दं एबार जाबाय बे। थिग बे समावनो बैथिंनि थगायनानै लाजानायफ्रा सिलाय लायै लायै थांफिनजोब्बाय। थांनानै मानो थगायनानै लाबोनांगौ, खाथेर बाथेर गैयालै माने गावनो नागिरबाय गावसिनि गावसिनि। ओमफ्राय जोंखौ थिनहरफिनबाय। बे जोंनासो नारबोबाय दा सानैया, सासेया फैफाबाय थाबाय होननानै। ओमफ्राय मोनसे जायगायाव गयबारि होननायाव आंखौ दोनफैबाय। बेहाय थैखासिगोन नंबाय बिसोरो, बैसोरबो गिबाय, जोंनाबो थानाय लागोन। हां बोखोबाय आं, माने बे ओरै बे माबाया ओरैसो जायोना माबायाव बिदियाव थेलानि बिदियाव ओरै जायो नालाय, बिदि जाबायमोन। थैसिगोन नंनानै बिसोरो लांदां मोसौ गलि बायदियाव दारहा गंसे, ओमफ्राय जि गांसे बबाय, ओमफ्राय। बस्थाखौ फिनानै दोनबाय आरो बे माइ सौनायाव जे उवालाव ओरै होबा जिलाया होमबा गेजेराव बेखौ ओरै थब सोना होनानै फुननानै थाबाय। अखानायै फुङाव जेला सुथि मोनो होमबा आंखौ ओंखाम दौगासिनो दं। आं बेखौ मिथिबाय आरो, थारमाने आंखौ थैबाय नंनानै गारसिगौमोन। अखानायै फुङावहाय आं सिथ्लायावसो दङ, बयबो माने गाबख्राव गाबख्राव ओरै दौगासिनो बिदि जादों आरो। ओमफ्राय बेखायनो आंखौ गारफ्रामनाय होनना बुङो मानसिफ्रा, गारजानायसो, थैनानै गारफ्रामजानायसो होननानै बुङो आरो। थ' बेबायदि मोनसे लाइफआव थांबाय। खिन्थु एथ' खस्थ' खालामनानै जोंनिया जे दिनै थगायजाफैदों, आं बेखौ बिराद बोरैबा गोजोननाय मोनाखै आरो, गोजोननाय मोनाखै।